खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 14 सेप्तेम्बर 2020 समबार। फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय थांनाय सुनिबारखालि बुथारजानाय गथ', जाय गथ'नि मुङानो जाहैबाय रिंखां ब्रह्म। बिसानि न'आ गामिनि सोनाबखैजासोमोन, दुब्लिबारि दिरिं दैमानि खाथियावमोन। गामियाव जानायमोनब्ला गामिनि सुबुंफोरा बा मानसिफोरा बे जाथायनि दायनिगिरिखौ सासेबाबो सुबुङा नुनो हागौमोन होननानै बिथांमोननि गामिनिफ्राय फोरमायहरदों। बेहा बिब' सानै दंमोन, सानैबो हाबा जाखाबायमोन। न'खराव बिफाजों गावजोंल'सैसोमोन, बिमायाबो थैखाबायमोन। बिफाया गामियाव हा लिरनाय हाबाफारियाव हाब्रु गाग्लिनाय खामानि मावनो थांदोंमोन। थिग बे समावनो रिंखां ब्रह्मखौ माखासे दुथांफ्रा फैनानै खास्रि बिस्रि गोरनायाव सिखाजों हानानै अबथिरा जिउखौ खोमानानै होबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। जोंनि बर'फोरनि गेजेराव बे दानावनो 3 मानसि जाबाय। लोगोसे आसुनि गोदान राजखान्थि हान्जानि मुङानो जाबाय असम जातीय परिषद। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला आसु, AJYCP, BPF, ASDC आरो GSP हान्जाजों ज' जानानै बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै टाइम्स 8आव फोरमायदों। गुबुन फारसेथिं जोंनि बे हादोराव अक्सिजेन गेसनि सिलिन्डारा जोबगासिनो दङ आरो सिलिन्डारफ्रा दासान्दि स्टकआव गैथ'वा, दासो बानायगासिनो दङ। जोंनि बे बुहुमाव साननैसोनि उनाव सिगांहाय जेरैबायदि भेन्टिलेटरनि आंखाल जादोंमोन, थिग बेबायदिनो जोंनि बे बुहुमाव अक्सिजेननिबो आंखाल जागोन होननानै फोरमायदों। दा बेनिखायनो माखासे मेलेमगोनां हादोरफ्रा अक्सिजेन प्रडाक्सनखौ खालामगासिनो दङ आरो उनाव आंखाल जायोब्ला बैफोर हादोरफ्रा जाय हादोरनो नांगौ जायो बै हादोरनो दैथायहरनाय जागोन आरो बे दैथायहरनायनि थाखायनो बिसोरहा गोबां मुलाम्फा जागोन, फैसा मोनगोन, रां मोनगोन, GDP आ बारा जागोन। जोंनि बे हादोराव अक्सिजेननि आंखालाव कर'ना भाइरासनि पेसेन्टफोरा थैनाया बे साननैसोआवनो गासै 10 जन जाबाय। आन्ध्र प्रदेशआव 4, मुम्बाइआवबो 2 ना 3 जाबाय आरो गोबां रायजोफोराव दंबावो। बेबायदिनो अक्सिजेननि आंखालाव जोंनि बे हादोरावबो थैगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नेपाल हादोरनि हिन्दुपालचक जिल्लायाव हा गुगानाय जाथाय जानायाव थैनाया दासिम गासै 11 जननिफ्राय 9 जन जाबाय। माने मोनसे निउसाव 11 जन होदों आरो मोनसे निउसाव 9 जन होदों। दा बेनिखायनो आङो मोननैखौबो लाफानाय जाबाय। आरो जखम मोननाय मानसिनि सुबुं अनजिमायानो जाहैबाय गासै 22 जन। सावगारिखौ नायनोब्ला नोंथांमोना आंहा मोनसे फेसबुक पेज दं, प्रान्जल नार्जारी। बै फेसबुक पेजाव थांनानै नोंथांमोना सावगारिखौ नायनो हागोन। लोगोसे उत्तर प्रदेश गभर्नमेन्टआ गावसोरनि रायजोनि दुथांफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनो थाखाय बा एक्सन लानो थाखाय स्पेसियेल सिकिउरिटि फर्स हान्जाखौ थिसननाय जाबाय। मानोना उत्तर प्रदेशआव गोबां गेदेर गेदेर दाङाबाजि जाबाय थायो। दा बेनिखायनो स्पेसियेल सिकिउरिटि फर्स हान्जाखौ थिसननाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय दाखालि साननैसो आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन साननै सिगां। IPS अफिसार जायबा मनिलाल पाटीदार, बिथांजों जायबा गावथारजादोंमोन बिजनेसमेन, बै बिजनेसमेना दिनै दहाय सानाव कानपुरनि गंसे हस्पिटालाव थैनांगौ जाबाय। आरो बै IPS अफिसारखौथ' सासपेन्ड खालामखाबायमोन, दाखालिनो आङो भिडिअ खालामखाबायमोन। दा बेनिखायनो गोदान खौरां मोननायखाय नोंथांमोननो बे रादाबाव फोरमायनाय जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय त्रिपुरानि दालाइ जिल्लानि सासे जर्नालिस्टखौ गावसोरनि चिफ मिनिस्टार, त्रिपुरानि चिफ मिनिस्टारखौ लानानै बिथाङा माखासे भिडिअ खालामदोंमोन आरो बै भिडिअखौ फेसबुकाव हगारदोंमन। फेसबुकाव हगारनायनि थाखाय बेखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा फैनानै थिगसे बुयो। दा बे जर्नालिस्ट परिसर बिश्वासआ हस्पिटालाव दङ आरो बे जाथायाव जुदि राजखान्थि हान्जानि आखाइ दंब्ला आयेननि बायदि साजा होगोन होननानै BJPनि लिडार बा BJPनि खावलायग्रा नेबिदु भट्टाचार्यआ बुंदों। लोगोसे BTCनि ब्राह्मिन इयुथ काउन्सिलआ BTCआव ब्राह्मिन जातिनि थाखाय ब्राह्मिन डेभेलपमेन्ट काउन्सिल नांगौ होननानै दाबि खालामदों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 92,000 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। लोगोफोर, दिनैनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। बाय बाय।